खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 22 सेप्तेम्बर 2020 शनिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायफिन लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै गोसोआव गोबां गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङैनो थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। गोदान मिजिंजों गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोखौ लोरबां मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां। बहाबा थाङोब्ला दिनै मोजां नङा। साननाया जाफुंनाय नङा। गोबां जेंनाजों मोगा मोगि जानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। सुथुरा बांगोन। सोरनिबा फाव फान्दायनायाव एबा खैसाराव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोदान खामानियाव दिनै आखाइ होथ'यैआनो गाहाम जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गोब्राब खामानियाव मुखुब थानांगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव एना एनि फैनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोनि मिजिंफोरा मोगथाङाव जाफुंनाय नङा। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। गावखौल' साननो रोंगोन। गुबुनखौ मान होनो रोंनाय नङा। सुथुरा बांगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। देहाया मोजाङै थागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। न'खराव हरखाबै सोरबा लोमजानो हागौ। बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानानै बांसिन गोजोननाय मोनगोन। सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन। सुथुरा बांगोन। नाथाय जेबो खहा खालामनो हानाय नङा। गोसोनि सोलोआ बांगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ लाइमोनफोरा फोरमायलायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायफ्रा जाफुंसारगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गोबां मुंदांखा आरो गोहोम गोनां सुबुंजों लोगो मोनलायगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। बेलासि समहालागै गोदान खामानियाव आखाइ होजेननो गोसो दुंखांगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां होनजायो। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा।
गोसोआव गोनो गोथो फैगोन। हरखाबै सोरबा लोगोजों एना एनि जानानै गोसोखौ जोबोद गाज्रि मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया देबारनांगोन। अदेबानि गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। बिगुरनि बेरामाव गोग्लैनांनो हागौ। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। समाजाव मान मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। देहानि बबेबा मोनसे बाहागोआव दुखु मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननाया जाफुंगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ मावफुंजोबनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। बयजोंबो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। न'खराव अननानै फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। समाजाव मान मोनगोन। बयजोंबो अनजासोगारगोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। माबा जाहोनाव गुबुनजों लाजि फोनांजागोन। सोलोनि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङैनो थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। माबा मोनसे गोरोन्थि मावफ्लांनानै गोबां खहा जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय, नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। देहाया मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंखांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।